हेल' नै खाफालाव फोट गोजा दिनै समबारनि ओमफ्राय आं मा नायनो थांनो नागिरदों होनब्ला नै बिथिंगालै रानि पियना आरो बिथिंगालै जोंना आइनि बिब' आयं आरो ओमफ्राय बिथिंगालै नै ओमफ्राय माहा थांदों होनबा ना हमजोंनो नायनो फैदों नै मामाया होनाय बिफाङाबो एसे गोजौ गोजौ जाबोबाय ओमफ्राय बिथिं माया ओमफ्राय नै नाखौ हमबाय ओमफ्राय नै एसे मोन्दों आरो ना बे मिसिं सारनायनि जायगामोन ओमफ्राय बेवहायनो मोन्दों नाखौ जोंहा ओमफ्राय नै बिथिंगालै दङ माइआ बारा मोजां जायाखै आरोना एसे हाग्रा जादों आरो जोंहा ओमफ्राय नै बैथिंगालै गोथां ना गायनाय बोथोरखौ मोजां नाङो ओमफ्राय नै नाया थारैनो नास्रि ना फिथिख्रि खावै ना गोरै ना एसे मोनबाय आरो ना नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि ब्लगखौ साबस्क्राइब खालाम फल' खालाम बाय बाय।